गरेस्वरनि बिरगोस्रि हारिमु आफादनि बानजायनायाव खुंगा 23थि रंजालि बैसागु फोरबोखौ साननैनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर नगरनि PWD IVनि फोथाराव खुंफुंनाय खुंगा 23थि रंजालि बैसागु फोरबोखौ 18 आरो 19 एप्रिल 2024 खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंगोन। दिनै गिबि साननि हाबाफारि बायदियै आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो बिरगोस्रि हारिमु आफादनि आफादगिरि महिदर बर'आ। गुबुन फारसेथिं बैसागुनि फिरफिलाखौ बिरहोयो बैसागु फालिथाय आफादनि आफादगिरि गिरिन बर'आ। बेनि उनाव फारि फारियै रुंसारिफोरनो बिबार बावजेनो बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिनय कुमार नार्जारि, बेनि उनाव बिफां गायनाय रुंसारि बिरेन बर' गाहाय दरखं बेखेवनाय आरो रुंसारि कैलास बर' गाहाय सायनासालिखौ नेमखान्थि बायदि बेखेवनाय जायो। जोङो गरेस्वरनि बिरगोस्रि हारिमु आफादा बोसोरफ्रोमबो बैसागु फालिनाय हिसाबै जोङो देग्लायबो बिरगोस्रि हारिमु आफादनि दैदेननायाव खुंगा 23थि रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो फालिनो आखायाव लादों। दा बे हाबाफारिया दिनै आरो गाबोन बे साननैनि हाबाफारिजों जोङो मेहेरगोनां माखासे हाबाफारिफोर लानानै जोङो खुंनो थाखाय आवगायदों। दा दिनै गिबि साननि गिबि हाबाफारि बादियै जोंहा फिरफिला बिरहोनाय आरो रुंसारिफोरखौ गोसोखांनानै एबा मान खालामनानै जोङो बिबार बावनाय बे हाबाफारिखौ जोङो फोजोबबाय। लोगोसेनो दिनैनि बे हाबाफारिजों सोमोन्दो लानानै जोङो जोंनि गरेस्वर ओनसोलनि जोंनि गेजेराव माखासे बैसोगोरा सुबुंफोर, माखासे रिटायार्ड पार्सनफोर दङ जोंनि गेजेराव, माखासे गौथुमफोरजों नांथाबनानै खामानि मावग्रा जोंनि गेजेराव माखासे बैसोगोरा सुबुंफोर दङ। दा बिथांमोनखौबो जोङो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बैसागुनि फिरफिलानि सिङाव जोङो बिथांमोनखौ मान खालामदों। बे हाबाफारिया जानानै थांबाय। लोगोसेनो जोंनि बे हाबाफारिजों सोमोन्दो लानानै जोङो बिफांसा गायनाय बेबो हाबाफारि जों मोनसे लादों। दा बेनि उनाव लोगो लोगो जोंहा गुबुन गुबुन हाबाफारिफोर दङ। दा दिनै गिबि साननि हाबाफारि बादियै जोंहा दा दसे उनाव जोंहा जानो थांगासिनो दङ थुनलाइयारि बादायलायनाय। जोङो बैसागु फालिनायजों लोगोसेनो जोंनि थुनलाइयारि बिथिङाव जोंनि फरायसाफोरखौ जों माबोरै रोंखा राखा खालामनो हागोन सोलोंथाइ बिथिङाव, बेखौबो नोजोर होनानै जोङो थुनलाइयारि बादायलायनाय माखासे जोङो लानाय जादों। गुबुन गुबुन हाबाफारि जेरै सावगारि बोनाय, खन्थाइ आवरायनाय, बेबायदि हाबाफारि आरो माखासे गुबुन गुबुन दंबावो, बेबायदि हाबाफारि जों लादों। दा बे हाबाफारिया दान्दिसे समनि उनाव जागोन। जोंनि माखासे सोलोंथाइ गोनां लाइमोनफोरखौ लिंनानै जोङो बे हाबाफारिखौ दैदेननो थाखाय जोङो खावलायदों। बेनि उनाव जोंहा आरोबाव बेलासियाव मोनसे खन्थाइ जुथुम, थुनलाइयारि हाबाफारिजोंनो सोमोन्दो लानानै जोङो खन्थाइ जुथुम मोनसे लानाय जादों। जोंनि ओनसोलाव गोबां खन्थाइगिरिफोर जोनोम जादों दायो, गोदान गोजाम खन्थाइगिरिफोर दङ। दा बिथांमोना माखासे सुबिदानि आंखालनि थाखाय गावसोरनि रोंगौथिफोरखौ दिन्थिनो खाबु मोना। दा बे खाबुखौबो जोङो बिरगोस्रि हारिमु आफादा जोङो होनाय जादों सिगां बोसोरनिफ्रायनो। दा बेबायदिनो जोंहा बेलासिनि 3:30 रिंगायाव खन्थाइ जुथुम जों मोनसे हाबाफारि लादों। दा बे हाबाफारियाबो जागोन। जोंनि गेजेराव गोबां खन्थाइगिरिफ्रा बाहागो लाफैगोन। बेनि उनाव दङ जोंहा मोनाबिलियाव जोंनि बिरगोस्रि हारिमु आफादनि दैदेननायाव बे रंजालि बैसागु फालिनायजों सोमोन्दो लानानै हारिमुवारि बादायलायनाय मोनसे हाबाफारि दङ। जोंनि खुगा मेथाइ बादायलायनाय, जोंनि बैसागु मोसानाय बादायलायनाय, बेफोरबायदि बादायलायनाय हाबाफारि आरो गोदान मोसानाय हाबाफारि जोंनि गेजेराव जागोन। जोंनि माखासे हारिमु बिथिङाव रोंखा राखा सुबुंफोरखौ जोङो लिंनानै बे हाबाफारिखौ दैदेननो आरो सामलायनो थाखाय जोङो बिबान होनाय जादों। दा दिनैनि हाबाफारिया बेखिनिया। गाबोन नैथि साननि एबा 6 बैसाग बे साननि हाबाफारि बायदियै जोंहा दङ फुंबिलिनि 11 रिंगानिफ्राय जोंनि गेवलां बैसागु मोसानाय बादायलायनाय बे हाबाफारि दङ। जोंनि गेजेराव जोङो गोबां बैसागु हानजाफोरखौ जोङो हांख्रायनाय जादों।
जोंनि तामुलपुर जिल्लाजों लोगोसेनो बाक्सा जिल्ला आरो उदालगुरि जिल्लानि गोबां बैसागु हानजाफोर जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन बोसोरफ्रोमबो बिथांमोना बाहागो लाफैयो आरो थिग बेबायदिनो जोंनो देग्लायबो बाहागो लाफैगोन होनना बिथांमोना जोंनो खौरां हरदों आरो बाथ्रा होदों। दा बेनि उनाव बे हाबाफारिया जोबनाय लोगो लोगोनो जोंहा जोंनि बैसागुखौ लानानै सावरायनाय जोङो मोनसे गेवलां मेल लानाय जादों गाबोनो। दा बे गेवलां मेलाव जोङो बर'नि सासे रोंखा राखा माने सोलोंथाइ बिथिङाव जोबोद गोरों आरो जोंनि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि सार तरेन बर' बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादों गाहाय आलासि बादियै। दा बिथाङा जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन। बेनि अनगायैबो जोंनि जायगानि आरो जोंनि बिटिसिनि माखासे जों MCLA MLA आरो जोंनि माखासे मेलेमजिबि बिथां सुबुंमोनखौ जोङो बेवहाय हांख्रायनाय जादों। जोंनि EM सार बिथांमोन MLA मानव गेदेर भबेस कलिता जोंनि MP आथिखालाव माने दरं उदालगुरि बे लकसभानि MP नि बिजाथि BJP नि बिथांमोना बाहागो लाफैगोन। जोंनि EM रनेन्द्र बर' नार्जारि बिथांमोना बाहागो लाफैगोन। दा बेनि अनगायैबो जोंनि माखासे रायजो राजाफोर आरो जोंनि मेलेमजिबि बिथांमोना बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लागोन। दा बेनि उनाव बे हाबाफारिया जोबनाय लोगो लोगोनो जोङो मोनाबिलि समाव हारिमु बिलिफां आयदा लानाय जादों। बे हारिमु बिलिफां आयदायाव जोङो बिरगोस्रि हारिमु आफादा बोसोरफ्रोमबोनि बादि देग्लायबो जोङो सासे खनगिरिखौ जों हांख्रायनाय जादों। बिथाङानो जाहैबाय जोंनि जाखांफुनाय बर'नि मेथाइ खनगिरि इलिसा बर'। जोङो बिथांखौ हांख्रायनाय जादों। बिथाङा जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन फिसा फिसा हाबाफारिफोर जोङो बे जोंनि रंजालि बैसागु फालिनाय हाबाफारिजों जोङो लाफानाय जादों। दा बाथ्राया जाबाय जोंहा बिरगोस्रि हारिमु आफादनि रंजालि बैसागु फालिनाय बे हाबाफारिया जोंहा रुफाथि मायथाइ फोरबो जानो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो जोङो बै रुफाथि मायथाइ फोरबोखौ नोजोर होनानै जोङो बै हाबाफारिफोरखौ माबोरैहाय जोङो दैदेनलांबाय थानो हागोन आरो जोंनि गरेस्वर ओनसोलनि जेसेबां बर' रायजोफोर दङ लोगोसेनो गुबुन हारिनि मानसिफोरबो दङ सुबुंफोरबो दङ जोंनि गेजेराव जोंखौ गोबां हेफाजाब खालामो। दा बिथांमोनखौ जों माबोरै लाफानानै खामानि मावलांनो हागोन बेफोरबायदि मोनफा मोनफा थांखि लानानै जोङो बे हाबाफारिफोरखौ खुंनाय जादों। दा बेबायदिनो जोंनि हाबाफारिखौ जोङो दैदेनलांगोन। रंजाली बैसागु पर्व आमी बड' आमार बिरगोस्री हारिमु आफादर उद्योगत 23 जी रंजाली बैसागु पर्व उदযাপন करार प्रथम कार्यसूचीत आमी समवेत হৈছোঁ আৰু ইতিমধ্যে পতাকা উত্তোলন কৰা হৈছে আৰু লগতে যিসকল এই অনুষ্ঠানৰ লগত জড়িত হৈ স্বৰ্গগামী হৈছে তেখেতসকলৰ স্মৃতিত আমি স্মৃতি তৰ্পণ মাল্যাৰ্পণ কৰিছোঁ আৰু অলপ খন্তেক পিছতে আমাৰ বৃক্ষৰোপণ কাৰ্যসূচী আয়োজিত হ'ব আৰু তাৰ পিছত আমাৰ সৰু সৰু ল'ৰা ছোৱালীবিলাকৰ মাজত কবিতা আবৃত্তি প্ৰতিযোগিতা হ'ব আৰু চিত্ৰাংকন প্ৰতিযোগিতা হ'ব। আবেলি সময়ত আমাৰ সাহিত্য চৰ্চা হ'ব আৰু তাতে আমাৰ বিভিন্ন কবিতা গল্প আদি কৰি পাঠ কৰিব আৰু সন্ধিয়া সময়ত আমাৰ সাংস্কৃতিক প্ৰতিযোগিতা হ'ব আৰু অহাকাললৈ আমাৰ মুকলি বৈশাগু বিহু বা বৈশাগু নৃত্য প্ৰদৰ্শন কৰা হ'ব আৰু তাতে কেইবাটা দলো অংশগ্ৰহণ কৰিব আৰু লগতে সন্ধিয়া সময়ত আমাৰ এইবেলি আমাৰ মঞ্চত সৌষ্ঠৱ বৰা হ'ব ইলিচা বৰই। মই আশা ৰাখিছোঁ এই বহাগ বিহু উপলক্ষে আমি আয়োজন কৰা যি বিৰগোস্ৰী হাৰিমু আফাদৰ সাংস্কৃতিক সন্ধ্যা এই সাংস্কৃতিক সন্ধ্যাত সকলোবিলাকে আহিব আহি অংশগ্ৰহণ কৰিব আৰু আমাৰ মাজত থকা যি শান্তি সম্প্ৰীতি এইখিনি সকলোবিলাকে অটুট ৰাখি এই অনুষ্ঠানটো সৌষ্ঠৱ আগবঢ়াব আৰু এই বহাগ বিহুৰ উপলক্ষে সকলো মানুহবিলাকে যাতে শান্তিত থাকে প্ৰগতিত আগবাঢ়ি যাব পাৰে আৰু নিজৰ নিজৰ কৰ্মত ব্ৰত হ'ব পাৰে তাৰ কাৰণে মই সকলোলৈকে মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। লগতে বহাগ বিহু উপলক্ষে সকলোলৈকে মই প্ৰণাম জনাইছোঁ আৰু মোৰ মৰম যাচিছোঁ। গতিকে আমি আশা ৰাখিছোঁ অহা দিনবিলাকত সকলোবিলাকে এই ঘৰচবাসী ৰাইজে এটা সাংস্কৃতিক ক্ষেত্ৰত এটা সুস্থ বাতাবৰণ তৈয়াৰ কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে বিৰগোস্ৰী হাৰিমু আফাদে এটা প্ৰচেষ্টা হাতত লৈছে আৰু সেই প্ৰচেষ্টাৰ লগত সংগতি ৰাখি অহা দিনবিলাকতো যাতে আমি ভাল ধৰণে কাম কৰিব পাৰোঁ আৰু ইয়াত থকা যিমানবিলাক জাতি জনগোষ্ঠী এই জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আমাৰ এটা শান্তি সম্প্ৰীতি অটুট থাকে কাৰণ শান্তিয়ে আমাক
আগুৱাই যোৱাৰ কাৰণে পথ নিৰ্দেশন কৰে আৰু আমি আমাৰ যেনেকৈ বিভিন্ন যি আমাৰ কৰ্মৰাজি এই কৰ্মৰাজিক আমি সঠিকভাৱে পালন কৰাত সহায় কৰে। সেইকাৰণে আমি সকলোবিলাকে শান্তিৰে বসবাস কৰাৰ কাৰণে প্ৰচেষ্টা চলাব লাগে। প্ৰতিটো জনগোষ্ঠীৰ যি ভাষা সংস্কৃতিক এই ভাষা সংস্কৃতিক শ্ৰদ্ধা জনায়ো আমি আমাৰ নিজৰ যেনেকৈ ভাষা সংস্কৃতি এই ভাষা সংস্কৃতি আগুৱাই লৈ যোৱাৰ কাৰণে নিজৰ সংস্কৃতিক আগবঢ়াই লৈ যোৱাৰ কাৰণে নিজৰ যি আচাৰ ব্যৱহাৰ এইখিনিক আগবঢ়াই লৈ যোৱাৰ কাৰণে সকলোবিলাকে প্ৰচেষ্টা চলাব এই আশা ৰাখিছোঁ আৰু অন্যান্য জনগোষ্ঠীবিলাকো সহযোগিতা আগবঢ়াব আৰু আজি আৰু অহাকালিৰ যিখিনি কাৰ্যসূচী এই কাৰ্যসূচীবিলাকত সকলোবিলাকে অংশগ্ৰহণ কৰিব। অংশগ্ৰহণ তাৰ কাৰণে আশা ৰাখিছোঁ আৰু আশা ৰাখি সকলোলৈকে এয়া কামনাৰে আমি পুনৰবাৰ প্ৰণাম জনাইছোঁ, ধন্যবাদ জনাইছোঁ, শুভেচ্ছা জনাইছোঁ। জনাই কেনে মই